बिदि बोखारनायखौ जों माब्लाबो जों लुबैयाखै आरो बिथांमोनखौ जिबायदि दङ बिथांमोना जिबायदि पस्टआव दङ सानै रेजिस्टार दङ बिथांमोनखौ सानै रेजिस्टार बिथांमोनखौ बिथांमोननि पस्टआवनो दोन जोंनि एसे आंबो ट्राइबेल स्टुडेन्ट एसे आंबो बड'लेण्डनि स्टुडेन्ट सासे बर' फरायसा आंबो बेफोरबायदिखौ लुबैया जोंनि सानै बिदाफोर इन्दि बि आदामोन दिनै गावथारजादोंमोन दिनै जोंसार आरो जनक नोंसोरो गोसोआव दंना गैया কিন্তু আমার দিনৰ পইচা নহয় এই প্ৰমোদ বড়োৰ পইচা আছিল কিন্তু খাই পেলাই শেষ কৰিব পৰা নাই এইটোতে মই দলং ব্ৰিজ বনাই আছিল এইটো মোৰ পইচা নহয় আমাৰ দিনৰ পইচা নহয় সঁচাকৈ এইটো প্ৰমোদ বড়োৰ দিনৰে পইচা আছিল এইবিলাক खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय स' रायजोफोर दिनै जोङो सावरायगोन गिबिसिन थारावनो नैबे बिपिएफनि सिएमनि सायावनो नैथियाव जोङो सावरायगोन नैबे फरायसाफोरनि सायाव थामथियाव जोङो सावरायलायगोन बिपिएफनि सिएमनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि सायाव जोङो सावरायलायगोन रायजोफोर आरो लोगोसे जोङो फैबाय थानाय लकसभा इलेक्शननि सायावहाय बिपिएफ पार्टिया मा बाथ्रा बुंदों बेखौबो जोङो खोनासंनानै माखासे बाथ्रा सावरायलायनोसै बे समाव खोनासं रायजोफोर बिपिएफनि सिएमआ मा बाथ्रा बुंदों 26ৰ নিৰ্বাচনটো অতি সোনকালে এপ্ৰিল মাহৰ বিহুৰ আগত হ'ব বুলি আমি শুনা পাইছোঁ তো ইয়াৰ প্ৰিপাৰেশ্যনটো আমাৰ ফুল ফ্লেজেড হৈ আছে আৰু আমি বিপিএফ হিচাপে বা এজিপি হিচাপে বা বিজেপি হিচাপে বা যিমান এনডিএ পাৰ্টনাৰ আছে কোন দলে কিমান সিট ল'ব সেইটো আজিলৈকে আমি আমাৰ মাজত ফাইনেল হোৱা নাই মুঠতে আমি বেছি খুজিম যেনিবা 100টা খোজাত হয়তো 50টাও হ'ব পাৰে বা 80টাও হ'ব পাৰে এনেকুৱা মুঠতে খোজাত কম হ'ব নালাগে বেছিকৈ আমি খুজিম নিশ্চয় এৰা ধৰা হ'ব ইয়াত কিন্তু আমাৰ দিনৰ পইচা নহয় এই প্ৰমোদ বড়োৰ পইচা আছিল কিন্তু খাই পেলাই শেষ কৰিব পৰা নাই এইটোতে মই দলং ব্ৰিজ বনাই আছিল এইটো মোৰ পইচা নহয় আমাৰ দিনৰ পইচা নহয় সঁচাকৈ এইটো প্ৰমোদ বড়োৰ দিনৰে পইচা আছিল এইবিলাক আমি বেচা খাই কিমান খাব শেষ কৰিব পৰা নাই কিছুমান পইচাটো এই পইচাটো আধৰুৱা থকা পইচাটোৱে মই এইবিলাক বনাই আছোঁ বিৰাট দুৰ্ভাগ্যজনক বেচেৰা সময় পালে আৰু পাৰিলে হয় তো সেইখিনি কথা মুঠতে আমি খুব স্পিডলি কাম কৰিব বিচাৰিছে যদি আপোনালোকৰো সহায় সহযোগিতা লাগিব চবৰে সহায় সহযোগিতা লাগিব আৰু আমি যে চৰকাৰ বনাব পাৰিছে চব জাতি জনগোষ্ঠীৰ সহায় আছে আৰু পাহৰিছোঁ মই এই যে আমাৰ চেলাৰাই দিৱস অহা ফেব্ৰুৱাৰী 1 তাৰিখত না চেলাৰাই দিৱসটো 24 ইয়াত আমাৰ কঁকালতে मोनफ्रोमबो बिषयावनो इउपिपिएलनि सिएम प्रमोद बर'खौहाय लाजि फोनांनायनि बाथ्रा बुङाला बिपिएफ पार्टिया ओंखाम खहाबा मोनफ्रोमबो खोथायावनो बियो इउपिपिएलखौहाय बखिनो मोनाब्ला गोजोननाय मोना बेबायदि सासे लिडार बर'फोरनि थाखाय दा बिथाङा बुंदों जे इउपिपिएल पार्टिया मावनो हायाखिसै फैसाखौहाय जानो थाखाय बाखि गालांबाय फैसाया थादोंसो नोंनि बायदि हावलात जानानै थायाखै रेन जानानै थायाखै फैसाया बासिनानैसो थादों जेन' उनावहाय खामानिखौ मावबावनो हायोमोन नोंथ' रेनसो बानायनानै गारबोदों नोंनि फैसायाथ' बासियाखै आरो खामानियाबो सोलियाखै रेन बानायनानैहाय बिपिएफ पार्टिनि अन्थाइ खाम्फा गायसननाय माखासे खामानिफ्रा मावफुंजाजोबाखै अब्ला लाजिखोना लाजिदिया प्रमोद बर'आ खामानिखौहाय फोजोबनो हायाखै बिनि फैसायाबो थादों बे फैसाजोंनो बियो दानि समावहाय खामानि मावगौमोन नाथाय आनफर्चुनेटलि नोंसोर बायदि अहंकार गाद्दि लुबैसुला मानसिफोरनि थाखाय जेननानै थांदों बेसेबांथो सोलिगोन बिपिएफ पार्टी बेसेबां राजा जागोन नायगोन ना जोंबो बेसेबां राजा जागोन बेसेबांथो थगायनो हानाय थांनाय समनिफ्राय लानानै एसटि फाननै हा फाथा फाननै गुबुन हारिफोरनोहाय
अननाय होयै होयै नोङो भट लाबोबाय नाथाय बे समाव मा होनानै भट लानो सानदों ना अन्थाइ खाम्फा गायसन होनानैहाय ना सोरबा आइजोफोरनोहाय 10,000 सोरबा गावनि मावथिफोरनोहाय 25,000 20,000 होनानैहाय भट लानोसै नामा बे समाव ना हा आंथ' बिदिसो नुदों रायजोफोर जेसेबांनाखि नोंथांमोना नैबे अन्थाइ खाम्फा गायसननाय मानायखौ नुगासिनो दङ ना कलेजनि मिनि सेक्रेटारियेटनो बहाबा अडिटरियामनो बहाबा दालांनो बहाबा लामानो बेबायदि गायसनबाय थानाय नुदों दा नोंथांमोना नायलां नोंथांमोना साक्सेसफुल जायो नामा बे खामानिया आं मानो साक्सेसफुल जाया होनदों मिथिबायना 5 बोसोरसिमहालागै बेफोर खामानिया साक्सेसफुल जाया मानोना सेन्ट्रेलनि फैनाय फैसाखौहाय स्टेटआवहाय हमथानानै लाखियो खामानि मावनो थाखाय आबुङै बिसोरो जों बर' हारिनो थाखाय खाबु होआ बिनि थाखायनो आं बुंदों साक्सेसफुल जाया बियो नायल' नोंसोर 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया जाखिनि मावनांगौ खामानि दंमोन बेखौनो मावनो हायाखै आरो बे 5 बोसोरावहाय बहा मावनो हानो आरो नोंथांमोना खोनादों फारसेथिं फैबाय थानाय जे लकसभा इलेक्शन बे इलेक्शनावहाय बिथांमोना एनडिए जानानै गेलेगोन नाथाय हाग्रामा महिलारिया बुंदों इउपिपिएल जों आं थाया माबोरै जाथावना बे मिथिबाय जुदि एनडिए जानानैसो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गेलेखागोनब्ला अब्ला हाग्रामा महिलारियालाय माथो खालामनो बेलाय नोंथांमोना सानलाय इउपिपिएलआबो जुदि ओंखारा अब्ला बै हेमन्त मामायाबो जुदि गनाया अब्ला बिपिएफ पार्टिया मा जानांगौ दे बुं नोंथांमोना बिपिएफ पार्टिया पावार दङ मिथिबाय दा पावार दङमोन बिसोरो 28टा सिट मोनदोंमोन बिसोरो गावसोरनो सिंगेल सरकारबो दानो हानायनि खाबु दङमोन बिसोर बायदि मानसिया बै बिजेपिखौ लानानै सरकार दानो गोनाङानो गैयामोन नाथाय जों नुदों हाग्रामा महिलारिया बिपिएफ पार्टिनिया बिजेपि पार्टिखौहाय आथिं हमदों मानो आथिं हमनो गोनां जाखो सिंगेल लार्जेस्ट देरहाखांनायनि उनावबो माबोरै आथिं हमलायनांगौ गोनां जानानै फैखो बेनो जाहैबाय सालायनो रोङा नलेज गैया आइडिया गैया जेबो मिथिबाय दा बे आइडिया गैयिनि थाखायनो गुबुन हारिनि मा होनना बुङो गुबुन सरकारनावहाय आथिं हमनो गोनां जादों सेन्ट्रेलावहाय बे समावहाय नैथियाव रायजोफोर नैबे सानै फरायसाफोरखौ नायदो सानै फरायसाफोरनि गेजेरावहाय मा सोलिलायदों सासेजों बे सासे सानैजों सिगांनि गोजाम माबा मोनसे हिंसा खालामलायनाय नायलायनो हादलायै सोलिनानै दङ नामा आं बेखौसो सानदों बे बिथाङाथ' बुंदों आंबो सासे ट्राइबेल होननानैहाय ना ट्राइबेलब्ला मानो एसटि होनायावहाय नोंथाङा सापर्ट गैया एसटिनि बाथ्राखौ लानानै दावराव दावसिया बर'ल' जायाखै सारा आसामावनो दावराव दावसिया एसटिनि बाथ्राखौ लानानै जादों दा नोंसोर बायदि मानसिया मानो एसटिनि बेलायावहाय जेबो सापर्ट गैया नोंथ' ससियेल मिडियायाव बुंफ्लादों दिपेन बर'खौसो बदनाम खालामनानैहाय बाथ्रा बुंदों नोङो ससियेल मिडियायाव दिपेन बर' सारमोन बायदिया गुवाहाटी बायदियावहाय थांनानैहाय बेसेबांबा सोमावसारहैनो गोनां जादों होमब्ला नों बेखौ नुवाखैमोन नामा हा सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय दावराव जानायनि सिगांनो बे दावरावा सोमजिदों अब्ला नोंसोर बायदिया ओंखारदोंमोन नामा एसटिनि बाथ्रायावहाय गाहायनिया ओंखारदों सापर्ट खालामदों एसटिखौ लानानैसो सेक्रेटारियेट बिल्डिंआबो दावरावा सोमजिदों ओरैनोथ' सोमजियाखै नाङा फाङा बे सेक्रेटारियेट बिल्डिंनि दावराव दावसि जानायखौहाय ओरैनो मा होनना बुङो जबरदस्ति सरजाबनानैहाय सानै रेजिस्टारिखौहाय एरख'नाया बे मोजां नङाना अब्ला नोंसोर बायदि मानसिया सिगांनिफ्रायनो जमनानै दंखायो बे रेजिस्टारेटफोरखौ बिसोरो सिगांनिफ्रायनो जमनानै दंखायो रायजोफोर बेनिखायनो दिनैनि समावहाय बे खाबुखौ लादों होननानै जोङो साननांसिगोन मानोना बिनो बुंखादों बिसोरनि मानसियानो बुंखादों रायजोबो बे नङा बिसोरनि मानसियानो बुंखादों
नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव नुबाय सानै मानसिया बुंदों बिसोरनिनो मानसि सिगांनिफ्रायनो माने बिसोरो थामा जोबखायाखैमोन UPPLआसो एरख'दों होननानैहाय बिसोर बुंदों दा बेखौनो बिसोरो खिथेर लानो थाखाय बे खामानिखौ मावदों फरायसाफोरजों फरायसाफोर मानो इसिबां दावराव दावसि दिनैनि समाव हारिया जोबस्रांनो थांगासिनो दङ नाथाय नोंसोर बायदिया गाद्दि लुबैसुला जानानै गाद्दि खबाइ लानानैसो नोंसोरो दिनै दावराव जागासिनो दङ ना नैबे फरायसाखौ आं बुङो दे रायजोफोर बे फरायसाया बुंदों नैबे फरायसाखौहाय मा होनना बुंदों UPPLनि होननानै बुंदों बेयो UPPLनिब्ला नोंबो BPFनि बे UPPLनि जानानै आबसुनि जानानै खामानि मावदोंब्ला नोंबो बनसुनि जानानै BPFनि जानानै खामानि मावदों एखे बाथ्रा ना बेयो हारिनि थाखाय नांनायावहाय आखाइ दैखांदों नाथाय बियो हारिनि थाखाय नांनायावहाय उन्दुनानै थादों अब्ला बबे साबसिन जाखो दिनैनि समावहाय बेसेबां लाजिसिंसिंना फरायसाफोरनि गेजेरावबो बर' फरायसा जोंनि बर'नि गेजेरावसो बे बुफाय बुसिनि खोथाखौ लानानैनो सासे मूर्ख टाइपनि लिडारनि खोथा खोनासंनानैहाय दिनै बर'जों बर' दावराव जागासिनो दङ नाथाय बै गुबुन गुबुन ट्राइबेल्सफ्रा गावजों गाव आबसुजों आरो लिडार्सफोरजों आरो फरायसाफोरजों फरायसाफोर दावराव जादों नामा हा लाजिनाय मोनाखै नोंसोर इसिबां फरायनानै गोरों जानानैबो गुबुनफ्रा दावराव जादों नामा टंकेश्वर राभा हासं काउन्सिलनि टंकेश्वर राभा आरो BTCनि हाग्रामा खर' गाज्रि टंकेश्वर राभा सारजों खर' गाज्रि हाग्रामाजों बिसोर सानैया एखे काउन्सिलनि CM नाथाय टंकेश्वर राभा सारा हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङ हाग्रामा महिलारिया हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट गैया टंकेश्वर राभा सारा ट्राइबेल जानानैसो थैनायनि बाथ्रा बुंदों नाथाय हाग्रामा महिलारिया ट्राइबेलनि हाखौसो फानदों ट्राइबेलनि मोननांगौ मर्यादा पावारखौसो फाननो नागिरदों अब्ला बेयावहाय बर' हारिया मा गियान दङ बुंलाय जोंनि बर' हारिनि माखासे BPFखौ सापर्ट खालामग्रा बनसुनि फरायसाफ्रा मा गियान दंब्ला बुंदोब्रा मा गियान दङ साला AST होनो नागिरदों ASTनि फिननाय बिनायावहाय फिननाय होयैनि थाखाय बे जाथाया जादों बेखौहाय बुजिया सोमजिया सोरखौबा दाय सरजाबनानैहाय गावसिनि गोसो मथे दादागिरि मात्र गावसिनि सोलिनाय मथे खामानि मावनो नागिरनाय बै समनि जुग नङा बियो गोसो जाब्लानो सिल्लाय थुथाबनानैहाय सिगिनाय गोसो जाब्लानो आसि थुथाबनानैहाय भट होनो थिननाय बे सम नङा बियो दानि समा मिथिबाय दा आरो बुंबावदोंसो दे जोंसार जनकनि बाथ्रा सोर थोननाय बिसोरखौहाय एकट जाफुनाय समावहाय गोदान पार्टी दाफिननोहाय दिनै बे जोंसार जनकमोन थैनायनि पार्टीनि मानसिफ्रा माथो खामानि मावदों दिनैनि समावलाय हा माथो लोंख्रुब जाख्रुबसो जौ जुवाजोंसो साग्लोबनानै दङलाय माथो खुगा बेखेवदों STनि बेलायावहाय बिसोरबोथ' खुगा बेखेवनांगौ दा STनि बेलायावहाय बे जोंसार जनकमोननि पार्टीया लाजिंसिं थैनानै थांनायखौ आं मोजां मोनाखै थैनो नाङामोन जानो नाङामोन बेखौ आंबो मिथिगौ मिथिबाय दा नाथाय बेबायदि खालामनो नाङामोन दे एकट जाखांनायनि लोगो लोगोनो गोदान पार्टी दानाय बे जानो नाङामोन पार्टीया दाबाय अके नो प्रब्लेम मानो दादा मादा नुजानानैहाय गावसोरखौनो दुग्गा थिफुला दिन्थिनाय बे मोनसे माबा पार्टीनि आखु नामा बियो नोंबोथ' बनसुनिनो सासे मानसि आरो BPF पार्टीखौनो सापर्ट खालामनानैहाय बाथ्रा बुंदों दिनैहाय मिथिबाय दा रायजो राजाफ्रा सायख' माबायदि मानसिया माबायदि बाथ्रा बुंदों मिथिबाय नङाब्ला आरोबाव जों बर' हारिया गोजावगोन अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि